बासफोरा हातफोरा माबानि माबा मिनिमाम थाखाय मिनिमाम हिसाबै बायनानै लाबोबाय आदसा बेले मा बारनि कुथुबा बिरनोसै ना बिरोना नैबे बिरनाय मा गाहाय जाहैबाय आरो न बेसे सम गोजागि थायो थाखो दाइनआव फरायबाबो माबाया किउरियोसिटि दोङो एर'स्पेस इन्जिनियारिं फरायखांबाय IIT फोराव ना एर'स्पेस इन्जिनियारिंआ मुम्बाइआव दङ दे मुम्बाइ IIT आव फरायबानो जाबाय